माखासे साननि सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों गोमोथाव जाथायनि सोमोन्दै नोंथाङा नुनो मोन्दोंमोन। बे जाबाय समाजनि नेमखान्थिखौ सिफायनानै गोसो थोलायनानै गाव गावनि नखरखौ नेवसिनानै खारनाय बिरबल आरो मार्जिथाया न'आव फैफिनबाय। गावनि असे फिसाय आरो बिसियादि नखरखौ आरो गथ' गथायखौ नेवसिनानै गुबुन हौवा आरो हिन्जावजों खारोब्ला थालांनाय नखरनि सुबुङा मा दाहाजों रायजो जानो गोनां जायो, बेखौ खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों मिथिनानै लानि। दाथ' आं जोबोर गोजोननाय मोन्दों, मानोना आंनि हौवाखौ आं गोबाव समनिफ्रायनो आङो नागिरगासिनो दंमोन नालाय, आरो नागिरनायावबो आङो गोबां मदद मोन्दों। आंनि गामिनिफ्रायबो आरो आंनि आनसलिक एबसुनिफ्रायबो मदद मोन्दों। आरो बेयाव मदद मोननायाव दा आङो नागिरनायजों लोगोसे दा मोननोबो हाबाय आरो मोनबायबो। बिनि थाखाय आङो जोबथा साबायखर होनो नोंसोरखौबो आरो आनसलिकनि मानसिफोरखौबो आरो गोबां रायजो राजाफोरखौबो। मानोना दा जोङो जेरैहाय सिगांहाय न'खरखौ जाबोदोंमोन मोजाङैनो, जोङो दाबो बेबायदिनो मोजाङैनो जालांफिनगोन। आरो न'खर जानायाव जों फिसा फिसौखौ फोरोंनायाव आरो गथ' गथायखौ खांलांनायाव जों गासैयावबो सानैजोंनो जोङो ज' मदद होलायनानै जोङो मावलांगोन आरो फोरोंलांगोन। आरो आंनि हौवाखौ आं न'आव फैफिननायनि थाखाय जोबथा गोजोननाय मोन्दों आरो खुसिबो जादों। मानोना जोङो फिसाफोरबो आरो बिमा आरो बिफा जोङो ज' लोगो मोनलायफिननायनि थाखाय, नुफिननायनि थाखाय गोबां सिमां दंमोन जोंहा मावलांनांगौनि थाखाय। बेनिखायनो आङो फैफिननायनि थाखाय आंनि न'खरखौ जोबथा गोजोननाय मोनबाय। आरो खस्थ' मोनो, गोबां खस्थ' मोनो, माने न'खराव हौवा मानसि गैयाब्ला जोबोर खस्थ' मोनो। आरो बेबायदिनो जों हिनजावल'बा मारै मावनानै जानो एबा बोरै फिसा फिसौखौ खांलांनो। आरो गोबां बेबायदिनो जानाय लोंनायजोंल' नङा, गोबां थाखा फैसानिबो समाव प्रब्लेम जायो आरो फिसाफोरखौ नायनायावबो आरो फोरोंनायावबो आरो बेबायदिनो बाहेरानि खामानि मावनाय गासिबो बेयावहाय माने हौवाखौ नांगौ जायो। आरो हिनजाव मानसिया हारसिं मावजोबनो हाया नालाय, ओंखायनो आंनि हौवाखौ आङो फैफिननायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जेरै जोङो जालांदोंमोन, आं दा बेबायदिनो आंनि हौवाखौ आङो अननानै आं जालांफिनगोन मोजाङैनो, जाहाथे बेबायदि दाजाफिनथों। आरोबाव जों गोदो सिगाङाव जेरै अनलायनानै जाबोदोंमोन, फिसा फिसौ खांदोंमोन, जों बेबायदिनो जालांफिनगोन दासिमावबो। आरो आंनि न'खरखौ आं मालाबाबो फोथायला आरो बेबायदि जागोन होननानै, माब्लाबाबो जानाय नंला आरो बेबायदि। आं सानो माने आंनि हौवाया माब्लाबाबो रावजोंबो बिदि थांफेराखै आरो जाफेरखायाखैमोन नालाय, दासो फार्स्ट टाइम। बेनिखायनो आङो दस्रा मानसिफोरखौबो आं बेबायदि दाजाथों, जाहाथे समाजाव जेरै मिलायनानै थानांगौ जानांगौ आरो बेबायदिनो गाव गावनिनो न'खर दंखायो, फिसा फिसौ दं, हिनजाव दं, बेबायदिनो मिलायनानै जाथों। जेनेबा मालाय हिनजाव एबा मालाय हौवाखौ मालाबाबो नोजोर दाहोथों आरो बेबायदि दाजाथों। आरो बेनो आंनि बुंनांगौआ। आं रायजो राजानि मददजों बे खामानिया जाफुंबाय। बेनि थाखायनो आं रायजो राजाफोरनि थाखाय बिराद धन्यबाद होदों। मानोना बियो गोमादोंमोनब्लाबो दिनै रायजो राजानि मदद लानानै आं बे हिनजावखौ मोनफिनबाय। बिनि थाखाय जोबनो गैयै साबायखर बावहरनाय थाबाय आं रायजो राजा नोंथांमोननिसिम। दा आं बे हिनजावजोंनो जेनेबा रुजु जानाय थांखिखौ लाबाय आरो बिबो गावनि जेनिखि दाय मावबाय बे दायखौ बियो निमाहा बिनानै आंनि आर'ज गाबबाय। बिदि हिनजाव खारोबा बिराद खस्थ' जाखायो, जाया नङा, बिराद खस्थ' मोनो। नोङो जेनेबा साननानै नायदो, फिसाफोरखौ सङै खावै जाखां लोंखां जाहोसे जाहोनानै आं बाहेरायाव जुदि खामानि मावनो थांनांगौबा बिराद समस्या फैयो। आरो फिसाफोरखौ स्कुलाव थांनो मानो थाखाय लेखा फरायनायाव बिसोरखौ मदद होनांगौबो बिफा हारसिं जाया, बिसोरखौ बुजायनो थाखाय माने बिमा नांदेरगौ। ओंखायनो जेन बेफोरबायदि जाया, ओंखायनो आं माने हिनजावखौ सानो दा जाफैबाय, बे फैनानै जेन रुजु दा आंजों थानानै संसारखौ मोजां जालाङो। बिनि थाखाय आं धन्यबाद होनो। सांग्रांखौ आं होनो लुबैयो बेनोदि, मानो होनोब्ला दिनै बर' समाजाव बांसिनानो बेबायदि रमान गेलेनाय, गावजों गाव गाज्रियाव थांलायनाय मानाय, बिदि रं नाम्बारजों थांनाय मानाय, बिदि हुदाजोंनो माने जोंनि बर' हारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगासिनो दङ। आरो जाय जादों बिसोर बुजियो माबोरै जायो। ओंखायनो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि गोसोआव साननाय लादोंब्ला बिनिफ्राय जानगाराव थानाया साबसिन, नङाब्ला गावखौनो गाव गाब्र'नाय मोनगोन, उनावसो बुजिगोन। ओंखायनो सांग्रां जानाया साबसिन आरो।